फट'शुट खालामदों बिथाङा मिजिङा मा फायदों ना नों खाथि खिथाबालाय मा फायदों नोङो बयसफोरनि शुट सोलिबाय थादों बिथिं बयसफोरनि साम'खौ बे नांखायाखै उखियाखै नै आबो फ्रेंकिया मेंबायनो मेंबायनो नों मानो आयदों इयाव हाथि होनो नै जांगोलसो जायाखै आरो हाथि होनो हायदों हाथि मैदेर हाथिया नोंजों बिराद खारमारगोनथ' हाय होनना हायाखैमोन सोरनि ब्लगलाय फैसानि ब्लग I'm pakain. Pranka. Lingria geli belai. Action, loh. Masih santai ini enggak? Tata lah. Kudu akhir kudu cut. Akhirnya gitu. Dagar kayu kau nih sangat juga. Sama dah kayu sana macam. Dia plastik pakai peran. Leng nah leng. Saya mendeng leng. Leng. Di botol pun leng. Hai, apa ada? Hai, apa ada? Wah. Masih pantul lagi tu. Wah, jirai. Di peralung, luna he. साम'खौ बे नांखायाखै उखियाखै नै आबो फ्रेंकिया मेंबायनो नों मानो आयदों इयाव हाथि होनो नै जांगोलसो जायाखै आरो हाथि होनो हायदों हाथि मैदेर हाथिया नोंजों बिराद खारमारगोनथ' हाय होनना हायाखैमोन सोरनि ब्लगलाय फैसानि ब्लग I'm pakain.